जागा जासिनि Bwruirok je tabuk je sini KOKBOROK je sanai tongai ro borong aro borok kokmania ang onek bar thangka a jaga ang khoroksan nor jotone sini na bono monmohon riang bonang jeflo tlange thango rang matiwo aro khoroksa nukhongo sing thangai aro maichayu aro thui phayu sing thangmane jotoni ni mala je kanmani rang butai jotono tongo haipono bo KOKBOROK khai malia bon kok tomai thangka tabuk tini sing chini raja bubokra naimani abo hai jaga borogo je chini borok tomai tongmani abo hai jaga o je chini borono kok Hukumu Mukumu tomai tongmani a borono sing chini je boson tongmani a jaga sing borono thangsa khainai abo se chini Greater Tripura land Chini Bwruirok Asama tongo Chini Bwruirok Kebama jaga sing obo khanai tongo Myanmar obo tongo huni khanai tongo sing Nepal obo tongo huni sing khanai tongo a Bwruirok chini haluk sing manjunai abo se Greater Tripura land sing bachinai sing thansa kai tongkhai abon bagan ang masau o thansa tamo Thansangkha chini Tripurani brand name a thansa se lama thajeng sing khanaka chini lama bupra kebama ngi tokha Tripura hawo chini Bwruirok confusing tokha sing boi byang lamute thanana silia thik a jorauno bono bo singna kya obti jaga thanka ching byang thi thanai o atar yang lamale byang thanai bo ang bo silia byang thanai ini semua sapi uka, tre, tabla semua lama kemaha, semua tai saimalia, biang thangpinai, ini semua, wana jagai haro, sumru muru ke tolong majora, oh jora wana bubokra phaye tini lama punuka, jese lama buprang phana bangtho, nora lama tai kemana ne komona ne, lama confusion nane nora tai a jora kerikha, tabu kaisana lama, a lama kha Greater Tripura land. Abo kaisana lama abon bagan ajagano tini thansa hone o brand name tini asai phayu abon bagan o thansa phayai jong chini jotos tongmani segi najangmani abon jong taisa kipil manfinai ang abon sana musumu jong kuno lok ketal khaye jong dabi khaya kebono karon o hachini segi najangmano je jong sanu tabu Juno pirugiru de, jeng abu seng sanu, jeng kebono demand kaya, kebono seng sanya, jino has hegi najong ni, ahana seng pirugiru de ni sanu. Abon bagana tini, edisio, kemana ain salam jagna tongu, 35 bosor lai thangka, o ain kasepana salam jagya. Edisio, 6,000 employee tongu. Addition budget besar, sudah 120 koটি budget. Sino besar tongo ex MDC bos Haimano nak kaham kaino. Ketu pertama punuka, addition budget ka 500 koটি hene punuka, bon je boy develop, je bon boyo. Fatane borak payo, lai autonomous council, mar autonomous council. Khasi tai jointia tai karbini phai oro addition budget busuk hene sin pakai busuk sajar 500 koটি budget hene sajar bahika 500 koটি budget nang saidaman asol addition budget gagai 120 koটি si a jaga tamo a jaga more than 2 to 600 employee from state a jaga deputation rohor and exact figure tabu saimalia tabu se a je addition state ni je addition deputation rohmani aborong ni betoni rang se more than 200 crore hanga addition 6,000 employees jaga wo addition budget busuk rang busuk thang
100 crore aro thangpayo hangate matro 20 kothi se tongo a 20 kothi bai ning additional tam development khainai abon bagane tine lama ba haita hangkai जों jotono saimano article 280 280 যেটা ফাইন্যান্স কমিশন সালামজামনি প্রেসিডেন্ট ইজ অর্ডার বাই প্রেসিডেন্ট অফ ইন্ডিয়ান অর্ডার বাই আজ আগা जों नुकजाखा ताबो 2015 अब ओ आर्टिकल नो अमेंडमेंट खाइना बके प्रोसेस खाइका 16 नो फाइका 17 नो फाइका जों थानाय 2019 नो हंगाखाय जों जतनो गुवाहाटी थाङै आ होटेल थाङै जों फाइनान्स जे कमिटि बे जों पावलामा सालायखा आज आगा जों ताम नुकजाखा जों नुगो चिनि त्रिपुरानि जेफ्रु अमेंडमेंट नि बागै जों रहरो हंगाय चिनि स्टेट गवर्नमेंट से तामुनि सा एडिशनल रहका काय एडिशनल थानि कुनो पावर करै आबोनो जेबोनो कक सानानै हंगा आबताम खाय स्टेट गवर्नमेंट स्टेट not applicable होनमा सयै फिरबो रहरो हंगा जों आबो मुनुखा चिनि थानाय जे खुमुलुक साल तनाय चिनि त्रिपुरा सारनो जे कुबिनि पार्टी जे सीपीएम नि पार्टी जे चालु तंगनारो तामसा एडिसिओ चिनि एना फान तंगो एडिसिओ चिनि जे रां तंगसा जों सबाय मामाया हनि सावो अथस तामन बागै एडिसिओ जुदि रां रखा गाखाय आ जागा कुम बारालंनि डेभलपमेन्ट नाय आरो गरीब तंगला आरो गरीब तंगला आरो लेखा पढ़ा कानाय हंका त्रिपुरा सार खासि सनाय त्रिपुरा सारक सिनाय आबनो किरि जागैसे हुमुलो जे हेडक्वार्टर एडिसिओ रां रहया आबनो बागैनो ताबो जों त्रिपुरा रक जों जुदिनो चिनो थानसा जुदिनो पावर फाइक्या गाखाय चिनो आजे लामा कासु तमनो जों लामा फियोगै जत चिनि जे आरो जे आइन तलमने आइन सलामै जत फान माना तमने जों आ फाना तुबनाय आबा हायका जे ग्रेट त्रिपुरा लेनो जों इमप्लिमेन्ट खायनाय जों साइमानो पुरा तिनि त्रिपुरा स्टेट रेवेन्यू बजागन फाइथं चिनि हा बिसिंनि अ हा बरतं अ हा एडिसिनि बिसिङाव दङो अथच एडिसि जों शेयर बुसुमान जों से 31% शेयर माना तंगमानि आबो सतामो जतन स्टेट आबो नाय पाइबे once in blue moon वाइसा बुसुं गाखाय एडिसि 1% रांमानो आरो आङो बेयाव थांबाय जों तामनो बागै दिनै एडिसि आरो आङो मायाव तामनो बागै स्टेट माना ना तामनो बागै बुइ माना ना आबारनो जों लामा परिष्कार खायसो जे चिनि जे माथाय तंमानि आबनो जों फिरगै नाफिनाय आबन बागैनो जों नुगो दिनै त्रिपुरा हानि गेस टिख्लायै जों बांलादेशआव कारेन्ट नहरो नेपालाव कारेन्ट नहरो भुटानाव जों कारेन्ट नहरो सारा इन्डियाआव जों दिनै कारेन्ट नहरो अथच ताखौताय बुखो जों दिनै चिनि गामि आबजै ओमफ्राय जों कारेन्ट माया लाइट गरै लाइट से करी क्या काय नंग हॉरर से न पर न फुल पर तो बाल मुसिंग नंग पर इमा yang काय आबोदा डेभलपमेन्ट आबन बागैनो अ थानसा न तुबुय जों जत जे चिनि मानथाय सकताय जे चिनि तंमानि जों किफुलि जों नालाय आबन बागैनो जों नुगो एडिसि एरियाव हंगाखाय जतन मिनिफु खुमुलंग स्टुडियो तखाय मिनि स्टुडियो बस जागा फुल स्टुडियो सा जों तामनो बागै मिनि अ हा बचिनि एडिसि बचिनि आ जागा चेक मिनि फु चिकन जोंहा जत जागा चिकन अ बाजाराव बनायदि अ हाटियाव बनायदि ताम तक चिकन बन एरियाव थांनायनि कत शपिं मल बिलोनि एरियाव थांनायनि बुसु शपिं मल सारा दुनिया आगरतलानि अ हावरा जे दुइसा थांतमनि आ किनार 3 ताला 4 ताला 5 ताला सब फाटानि बरफ फाइनाय बांलाहानि बरफ फाइनाय बरनमा जतन तनु आन बरखाय न कायसा रुनासे 50,000 फु 40,000 फु ताबुनो दिनो 40,000 50,000 नोंनाव दा तांमान माया आबुन बागैनो दिनै ताखौताय बुखु एडिसिओ जे एजुकेशन इंस्टीट्यूशन तमनि
35 বছর আসক থাকমানো জাগাও চিনি সব সমস্যা 0% जों चिनो एजुकेशन माटी सानाय तामन बागै 0% आ जागाव मास्टर काहाम करै इनफ्रास्ट्राक्चार करै आबन बागै चिनि बरक तिनि लेखा फराव जों काइमैया आबन बागै न अ थानसा इमाम जेन बुइ वानसुगै तमने जों आबन मुख थां खायना बागैसे तिनि अ थानसानो जों लामा आबन बागैसे तिनि ग्रेटर त्रिपुरा लैंड होनै जों अ जागा तिनि फाइले थानसाङै जों सामुखलालायदों आबन बागैनो तिनि खूब तंथका अ जागाव तिनि बुखुक सम गोबामा फाइमान बागै तिनि दलि हायसिनि बुखुक बोरै आसु स्ट्रंगै फाइमान बागै जों टेबल सिनि बुखुक रनो बुसकां फाइना बागै जों नांगौ कारण तामने बागै जे दफा थाङै बिनि आइडेन्टिटी बिनि कालचार ति तंना हंगाकाय नर बृरक सिनि बुखुरकसै नरक जे जागाव रिगना बरक कानि थागाखाय रिगना चामथे कानि थागाखाय सारा वाल फानो थानि सारा इंडिया फानो थानि आ जागा सिनि जागो ओ ओभरऑल त्रिपुरा बसाराव नंना नंगारा सारि कान थागाखाय नंगारा आलका द्रे कान थागानो सिसिनि न सिनिया आबन बागैनो त्रिपुरा साना मोथाना थांथिनि हंगाखाय निनि कालचार निनि आइडेन्टिटी आबन नंति से नों मातंनाय हाय कैसे और त्रिपुरा जे चिनी डिमांड तमनि जे चिनी मानथाय जे तमनि जों फुलफिल खायमानाय नंगा आबन बागैनो आं नरन बुसकां आबु देहनि साव तिनि चिनि बुखुक सं लामा करबै बुइनि दफाबाय थाङै दङो आबन जों मा मोथांनाय आ मोथांनायखौ साबो नर बुखुक रक नर बुसकां फायै नर लामा मा फुंनाय बरनो आबो आबा हाय कैसे चिनि कालचार चिनि हुकुमु तंगा कैसे जों चिनि आइडेन्टिटी न जों तेबो फ्लोरिश खायै जों बुसकां बासावै खा खालाब किरै जों हिमि फुनुं मानाय कुनि दिनो दुकानाव थागाखैना ए पाहारि हनै आबा हायके हनजाके तखाय ओइ दादा इमन करसना हनै रक दुनिया तिखाय आ जागा जुदिन बमति खायखाय बना अरे किथारे ना थाब्रा फुमसा इमान तिखाय जों साहस मा तंनाय आबा हायके साहस मा तंनाय जों आबन बागैनो फायदि जे थानसा अलामा जों पालखे मा हिमलायनाय याफ्रि थानसा हनि हिमि थांका गाखाय आ जागा जोंनो केबो जोंनो सकमन मागला जों जतन साइमानो खरसा बलं हिमि थागाखाय आरो मुसा माइन तंनाय जोंनो जेसेफन बर एटे खाइमानो केदो जों आरो पालखाय थागाखाय जों नुखा गाखाय जों जतन सुबावै जों बन फियगै तुबैमानो माया दबा ए आबन बागैनो अ थानसा थानसा गै हिमका गाखाय तामो माया तं जतन जों मानाय पसिबिलिटी थानसा गाखाय जतन पसिबल आरो कुनो इम्पसिबल होने करे आबन बागैनो तिनि जों किरियांगै बाता मानाबो नों किरुवे कक साराय गया साकिर माय मागला खनेबो नों तिनि कक साराय गया ट्रांसफार होने हनेबो नों तिनि कक साराय गया बेकार तखम आं चाकिर मागला खने ना तिनि कक साराय गया 12 लख त्रिपुरा सा तमर ताइ सब कक सानाय आफ्रकाय सब कक सानाय आबन बागैनो बाता माया बता किरिसिदि बुरा बाता माया बता किरिसिदि रेगा माया हने बता किरिसिदि आर ट्रांसफार ना हने बता किरिसिदि प्रमोशन माया हने बता किरिसिदि थानसाव फाया का जोंताय पुनो किरना जोंताय केबं माया जोंना आबन बागैनो ताफुताय बुखुक नन बेलाय हामै मारो आङो चिकन साकक सामन बिसिमनो तेनि बुबाग्रानि मुंनो नावै जों पालका हनाय बुबाग्रा हने हका नर आयु लक तो हने हने बुबाग्रा आयु लक बुबाग्रा थानसा आयु लक थानसा आयु लक बेला के हामबाय